Ba good morning mulai ba. Ba good morning bu. Bisa lah ya. Ba. Ba good morning mulai. Good morning. Ba. Good morning. Papa barang ke? Lek. Ha. Le. Kan bisa lah le. Good morning lover. Oमफ्राय जोंना दिनै आलासि थांफिनसिगोन आरो बड'लेण्डआव बड'लेण्डनिफ्राय फैनाय आलासिया दा खामानिया अलमस्ट जानाय बायदिनो जाबायना आगैनिया ओंखायनो थांनोसै आरो ओमफ्राय नेबाय थानोबो हालाना आरो बेहा न'आवबो खामानि दङ बेनि जि ओमफ्राय उनाव ओंखायनो दिनै थांनो नागिरदों आरो आगैया अलरेडि फ्लाइट टिकेट जाबायनो ओमफ्राय दिनै 5:15 बिनिया फ्लाइटआ दङ आरो दिल्लीनिफ्राय गुवाहाटीसिम लोगोफोर बिनि उनाव मोनहैनायाव न' एकदम मोनासिगोन आरो 10टासो जाहैगोन ना नै दिनै थांसिगोन आगैया इथिं दिनै गुडबाय खालामसै नेक्स्ट ओमफ्राय फार्स्टआव कियानखौथ' नोङो जेब्ला बेहाय दिल्लीयाव थानायाव बे गोरलैमोन ना दा आरो पुरा रोंहांबायना जेनेबा नेक्स्ट जानुवारियाव थांबा लोगो मोनगोन दे हेबा फैनाय जायो दा लोगोफोर बिदिनो आरो ओंखाम संबाय थादों ओंखाम दा माने आगैयाथ' न'निफ्राय जोंनि बिनिफ्राय 2टायाव ओंखारलांबानो आरामसे मोनगोन 2टायाव ओंखारलांबा 3टायाव मोनहैगोन 3टानिफ्राय मोनहैबा आरो 5:15आवसो दं नालाय एफा आरो टार्मिनेल 2आवसो दङ एफा भिरबो जानाय नङा भिर जाबाबो जेनेबा इजिलि माबा जागोन आरो थाब ओंखायनो थाब थांनानै आरो बे हारसिं बर मोनगोन ना 2टायाव ओंखारलांनो होदों दा आं ओंखाम संगासिनो आरो जोहोलाव अलरेडि अफिसाव थांबाय नै बियो ब्रेकफास्ट जानानै जोंबो जाबाय ब्रेकफास्ट जमानो ओमफ्राय आंना ओरै मेगनावबो आजनाय जानाय बायदि जादों बे फारसेथिं मैयानिफ्रायनो आरो इथिं ओइलाय आंहा थफ्ला एकदम गिदिर मोननै फुरथि जाबाय लोगोफोर आरो मोनसे दंबावो बेखौ लांला मोननैल' लांसै डास्टबिन गाहैनोसै आरो डास्टबिन गाहैनोसै ओमफ्राय जोंना फिसालाया बाहामा गाखोआ बे बिसिनाखौ इथिं लाबोनानै एसे आगैया बे साननैसो उन्दुदों आरो बे जिङावबा बे खिरखि थानायखाय एसे बोरैबा मोनोनो आरो बियो ओंखायनो बे जिङाव लाबोनानै बे स्टेन्डिं मुस्ट्रि दंना बेखौ लगायनानै बे उन्दुदोंमोन आरो दिनैनिफ्राय बे बिसिनायाव उन्दुनाय मानसिया थांसिगोन ना दा खालि जासिगोन आरो जोंना बाबायाबो गथ'आ एकदम सानफ्रोमबो बिमानिया बहाबा बे इउनिभार्सिटिनि खामानियाव थांबा उन्दुना सिखारबानो आनै बिदि खबर लायोमोन आरो दा दिनैनिफ्राय मोननाय नङा आरो बिमानिखौ जों सानैजों थाबाय थायोना बिमा बिफा ओंखायनो सासे बेलेग मानसि नुबाथाय मोजां मोनो आरो बियो एबा आनैया थांसिगोन ने न'आव एबा आनैया थांगोन न'आव न' आनैया थाङा न'नो मालाय थाङानो बिमानिया न' होनदों लोगोफोर ओरै आं आगैखौ ओंखाम संना होनोसै बे रेडि जाबायानो आरो दा टाइम दङ आबाद बेराबो बहाबा थांनो ओंखारबाय थाब जानानै एसे रेस्ट लानो मोनबा मोजां ना दुगैखांबाय बियो नै दिनै दङ खांख्रिखला आलु फ्राय बिथिंथ' आरो एस इउजुवेल दालि ओमफ्राय लोगोफोर दिनै सङाखै बेदर मैया मोनायाव जादोंमोन जोङो बोरमा बेदर बेनिनो दङ आरो एसे दिनैखौ होनोसै आरो आगैनो बोरमा बेदर ओमफ्राय जोंना बाबायाबो दिनै लोगोफोर एकदम आराम जाबाय आरो आं होनदोंमोन ना मैया जायाखै होननानै बिहा देहाया गाज्रिखाय बाबाया मैया ओंखाम जायाखैमोन आरो दिनै आराम जाबाय आरो बेदरबो जाबाय ओमफ्राय ओंखामबो दालिजों बिदि लगायना होबाय जाबाय आरो जानानै दा बे मालाय गावनि फेभरेट श' बिलिपि नायगासिनो आरो बिदिनो लोगोफोरना फिसाला उन्दुलांबायसो ओंखाम जाखांनानै बिमानिया दा थांनो टाइम जादों माने दङ टाइमालाय 1 घन्टासो गथ'आ उन्दुलांबाय आरो बाबाया जोंहा बिथाङाबो नेनो हालानो आगैखौ नङा ओंखारनानै नेबाय थानो बायो माला थांगोन जायो आरो नोंना फ्लाइटआ इभिनिं जाबायना इभिनिं जाबाय नालाय न'आव मोनहैनायावनो एखे बयबो उन्दुजोबसिगोन मानसि थाब उन्दुयोना दाना 3:30 मोनायो बिदि आरो ओंखायनोथ' दा नों थांनायसिम बाबायाबा सिरि मोनगोन ना मोना एसे दासो उन्दुदों सानैबो गिन ओइलाय बिमानियानो थांसैनो बेस्रा खबर लागोन दा बे आनै होनगोन जानुवारियाव लोगो मोनगोन ना मागोआव थांगोन ना न'आवबा लोगो मोनगोन दे थ' एयारपर्ट मोनहैबा माबा मेसेज हरबा फन हर
आंबो दा गाहायाव थांनो मोननाय नङा ना बाबाया उन्दुगासिनो लासै लासै ओंखार बे नेगोन दे अबेला दा फिसालाया खबर लाबा फन हरगोन दे ओइलाय मोनफैबाय आं एकदम फैब्रबबाय फिसालाया गाबबाबो थांनो हागै दे दे थांदो लोगोफोर एकदम आगैखौ दोनना फैबाय सिंसिम माने मा होनो बेगखौ थिखांनो हाया जादोंना ओमफ्राय बाबाखौ थुगिनो ओंखारदोंमोन सिरि मोनगोन होननानै गाबोना गथ'आ मानसि गैयाबानो उन्दुबाय थाबानो मानसिया सिरि मोनो आरो बाट लाकिलि सिरि मोनाखै आरो दोननानै फैबाय आगैखौ रुप खालामनानै दा खमसे खम जाम जायाबाथ' 45-50 मिनिट्सआव मोनहैगोन जामथ' जानाय नङादां दा सानसौना दा 1:30ल' जादों दा बिदिनो आरो आगैया थांबाय ओमफ्राय जा फंबाया लांनो फैगोन आरो गारि लानानै न'निफ्राय बिदिनो आरो दा आगैया अलमस्ट जोंनाव 8 दिन थाबाय आरो दा बे साननैसो थानायाव जेनेबा मानसि सासे फैबाथाय मोजां मोनो नागिरबाबो दा खालि जासिगोन आरो फिसालायासो दा बिस्रा आनै बिदि खबर लागोन आरो दा जेबो नङा बयहाबो आरो खामानि थांखानांगोन बिहाबो आरो बिदि मा होनो आगैया आरो बिएड लादोंना बिएडनि क्लास माबा खालामनो हाया बियो दा बेहाय सार्टिफिकेटफोरखौसो दिहुननो फैदोंमोन ना बियो ओमफ्राय दा थांनानै आरोबाव क्लास बेक टु बेक क्लास खालामनांसिगोन बियो बिदिनो आरो लोगोफोर दा दिनै जेनेबा एसे खालि मोनगोन आरो गाबोननिफ्राय आरो आवगायनि बायदिनो एसे एडजास्ट जागोन आरो लासैनो ओंखामबो जायाखै दा उखैयाखैबो आरो साहा लोंबाय ना आरो साहा लोंबायबो आरो बोरैबा दा आगैया थांनायखाय बोरैबा मोनबाय ना एसे खालि बोरैबा मोनबाय एडजास्ट जाया मोनगोन दा दा लासैनो आं जासिगोन आरो लोगोफोर नायलाय लोगोफोर फिसालाया सिरि मोनलायनो अबा गसाय आनैया थांबाय माबा न'आव गथ'आ एकदम जा सिरि मोनदों लोगोफोर सिरि मोननाय लोगो बे रुमाव बिसिनायाव नागिरफैदों बिमानैया दं नामा होननानै खालि गैया दा बहा सानदोंदां बियो सानफ्रोमबो थांनाय बायदि इउनिभारसिटियाव थांदों नामा होननानै माबा आनैया न'आव थांबाय आबा आसामाव बड'लेण्डआव थांबाय ना जोङो मागोआव थांबा लोगो लागोन ने आनैमोननाव थांगोन ने सना बाबा आनैया थांबा दे बाबा दे आनैया नोंखौ मेथाइ जानो फैसा होलांदों ना बाबा बाबा दा फनाव रायलायगोन दे आनैजों दे आं अनलाइनाव अर्डार होदोंमोन ब्लिंकिटआव गाइखेर जोबदों गाइखेर ओमफ्राय फान्थाव बिलाथि होजोबदों आरो बेनो अर्डार होदोंमोन फिसालाया जि हागा जादों बे डिलिभारि बयनि आखाइनिफ्राय लानानैसो खानो नागिरैले बेनोबो बिमानैया मेथाइ जानो होलांनाय फैसाजों अर्डार होनो हाबाय चिप्स 1 पेकेट नै बाबा आनैया होनाय दे बियो चिप्सआ दे बे साननैसो थारमाने आं दखानाव जों जाय दखाननिफ्राय लाबोयोना लोगोफोर बे दखानाव काउ मिल्क मोनाखैमोन आरो ओंखायनो ब्लिंकिटआव अर्डार होदोंमोन अनलाइनाव काउ मिल्कखौसो मोजां मोनो दे हामा गाया बायथों इसोरसो जागा जिनिसखौ खालामनो हामा दे दे दा लोगोफोर जोंना बेनो आरो दा गाइखेर लाबोबाय गाइखेर फुदुंसै ओमफ्राय बिदिनो फिसालाया एसे गेलेबाय सिखारनानै बिनि उनाव आरो खबर लायाखै आरो गम मोनबायना बियो थांबाय बिदि होननानै आरो गथ' मानसिना एसे टाइम गोसोखाङो आरो बावलाङो आरो गोसोखांफिनगोन मालाबा दा लोगोफोर जोंनि दिनैनि भ्लगा बेनोमोन आरो आगैया न'आव थांबाय मोजाङै मोजां सहैथों बियो आगैया फंबाया लांनो फैगोन ओमफ्राय बिस्रा एकदम 10:30 जाहैगोन आरो जोंनि न'आव ओमफ्राय दिनै जोंनि न'आवनो थालांनो होदों आरो बिसोरनि न'आव जोंनि न'निफ्राय बिसोरनि न'आव मोनहैनायाव आरो 1 घन्टा नांगोन ना एक्सट्रा गारिजों दोनहैनायावबो मा खालामो इसोर मिथिगोन आरो न' मोनहैबासो दा लोगोफोर जोंनि दिनैनि भ्लगखौ बेहायनो फोजोबनोसै नोंथांमोनखौ लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव अब्लासिम बाय बाय